Hello everyone, welcome back to my another vlog video. दिनैनि भिडिअआ जों दिनै थांनो नागिरदों निकिता मोनहानि न'आव गुवाहाटीयाव। दाखालि जोङो निकिता मोनजों मोनसे मिउजिक भिडिअ शुट खालामदोंमोन, बिनिनो रिलिज दिनै। नोंथांमोना भिडिअखौ नुगोन निकिता बर' अफिशियल इउट्युब चेनेलाव। सो स्टे ट्यून। ओमफ्राय जों दा थांसै। बाय बाय। ओंखाम उखैनाया जाला। जोङो जालुकबारियाव दंथ'यो, लिसानखौ नेगासिनो जोङो। लिसानखौ बायहाथायाव नेनो होननानै नेयासै आरोना, फैग्रोबाय, ओमफ्राय बेबो फैगासिनो। ओमफ्राय जों दा नेथ'नानै ओंखामबो उखैगासिनोमोन, ओंखाम जाबोआखै, बेखौनो लोंगासिनो जों दा जालुकबारियाव। ओइ आदाजों जों सफैबाय। चेन्ज खालामबाय, दख'ना गानबाय, केक काटिं जागोन, केक काटिंनि थाखाय दख'ना गानथ'बाय। निकिता मोनहाबो गानबाय। ओमफ्राय बेयावथ' गासिबो मिउजिकेल मानसि गोजा, मेथाइ खनलायगासिनो, दावराव जागासिनो। केक हागोन, जोंथ' रोंखाया। आं भिडिअ लागासिनो, नायदो नोंथांमोना मेथाइ खननायखौ। फुल स्क्रीन करके देखते हैं ना, यूट्यूब पे देखेंगे या यूट्यूब में फुल स्क्रीन का उधर देखते हैं, ओरिजिनल क्वालिटी में दिखते हैं। आक्रमण जवानों आगे बढ़ो। जों थांनो ओंखारबाय, निकिता मोननिफ्राय ओंखारबोबाय, जों थांसै दाना। मादै बाय। खोलो